आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 13 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ फैगौ 2027 बोसोराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि बोसोरसालिया जथुम्माया चिरां जिल्लायावनो खुंफुंजागोन। खौरां मोननाय बायदिब्ला बेनि थाखाय जिल्लानि गुबुन गुबुन थावनिफोराव जायगा नायगिदिंनाया सोलिगासिनो दङ। NDFBनि बारग' आर्मि चिफ सिला बसुमतारी बि सुदेम बिथाङा खौरांगिरि मेल लादों। गसाइगावनि माखासे दुथांफोरा गावनि मुं लाना एबा NDFBनि मुं लानानै नंखाय बाथ्रा बुंनानै फैसाजों लोगोसे माखासे डकुमेन्ट खांनायनि गोख्रों अजद दैखांदों। सिला बसुमतारी बिसुदेम बिथाङा सिला बसुमतारी बिसुदेम बिथाङा साफ्रोमबो NDFBनि सोद्रोमाफोरखौ बैफोर खैसारनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों लोगोसे गोख्रोङै नंखाय बाथ्रा बुंनानै रां खांनायनिफ्राय गोजान जानो खावलायहरदों। ढेकियाजुलि नोगोर आफादाव मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा खौरांगिरि मेल लादों। 1942 मायथाइनि मुंख्लंखौ लाजि फोनांनाय आयदायाव बिजाथाइ होदों मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा। डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी मुं दोननाया गोरोन्थि नङा होनना फोरमायथिदों। ब्लक सारियालिनिफ्राय बातासिपुर रेलवे स्टेशनसिम बे लामाया बिर मुंख्लं रतन कछारी मुङैनो थागोन होननानै मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। BTC सोरखारा मालगाव गामिनि हाखौ APDCL-नो हगारनायनि खुद्रिसारदों। ट्राइबेलनि हा रैखा खालाम APDCL गो बेक आसाम सोरखार हाय हाय BTC सोरखार हाय हाय थै होगोन हा हगारा स्लगानजों दुंहाव बेरेखा बर' रायजोफोरनि। डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन। जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय BTC इलेक्सनाव देरहाहोदों। प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहाहोदों। दा उथे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन BPF सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निस्सय खोनासंनांगौ आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया। नोङो उदाहरन मोनसे जों होनो लुबैदों फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन प्रमद बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो माने दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बादि जाखांदों हासिबलायले ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों। दा दिनै थद्रुब बे धौआ जोंनावबो बे फैनो हागौ बे मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो। दा बे लेसनखौ जों लानांगौ। आं सानो हाग्रामा महिलारिया गावबो जुदि आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया। देयार इज नो अपसन देयार विल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट। जों उइल एप्रच टु कर्ट। बे जोंनि माने डिसिसनखा बेयो। जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरोखि जोंनि। थांनाय मैया गरेस्वरनि बिष्णु राभा नबलाङाव बाथौजों लिरनाय आरो फैबाय थानाय भारत सोरखारनि सुबुं सानखोनि सायाव जर'खा सावरायमेल खुङो। भारत सोरखारनि सुबुं सानखोआव बर'फोरा जायखिजाया धोरोमानो जा बयखौबो बाथौजों लिरनो खावलायदों EM लुमस्राव दैमारि बिथाङा। भारत सरकारनि जे जेनेरेल सेन्सास बेयाव जोंहा जाथि हिसाबै एसे सांग्रां जानो दङ। दा बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गरेस्वरनि नैबे माबायाव बिष्णु राभा भबनाव जि सावरायमेल जोबोर मोजाङैनो जादों। जों मिथिगौ दाबो माने बे जेनेरेल सेन्सासनि बागै खना खनला थानाय बे बर'फ्रा हयथ' दासिमबो जोङो खौसे जाजोबनो हायाखै। दा जों आसा खालामदों नैबे माने सांग्रां मेलनि गेजेरजों जों जाहाथे खौसेयै गसंथानो हागोन। ओंखायनो दिनै बेयाव सावरायनायनि मुल थांखियानो जाबाय मा बे जेनेरेल सेन्सासाव जिहेथु जाथिया मा नैबे फैगोन हारि हिसाबै फैगोन जोङो बर' होननानैसो लिरनांगोन नङाबा बर' कछारी बेखौ लिरनांगोन। नोंनि भाषाया मा नै फैगोन निस्सय फैथारगोन। गतिके बे भाषाखौ जोङो बर' भाषा होनना लिरनांगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि माने धोरोमा मा निस्सय बेबो फैगोन। दा ओंखायनो धोरोमावथ' जोङो माने गुबुन गुबुन धोरोमाव गोबां थांबाय जोंनि बर' सुबुंफ्रा। दा ओंखायनो थेवब्लाबो जोङो जिखिना दङ
जेनेबा जोङो बाथौ हिसाबै दा बाथौआवबो गोबां ग्रुप्स दङ दा बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि सोरबा शिब बाथौआनो जाया मानोथों सोरबा जांख्राव बाथौआनो जाया मानोथों जयनारायण बाथौआनो जाया मानोथों दा गुबुन गुबुन बाथौ ग्रुप्स थानायफोरखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना बाथौइज्मखौ जे माने मोननायाव बिथांमोनाबो जाहाथे माने सहाय खालामफायो बा लिरनानै हरो ओमफ्राय जोङो गिबियावनो जाबाय मा जोङो बे कलमखौ जों मोननो नागिरदों दा जेरैबायदि जोंनि सेन्सासाव धोरोम हिसाबै हिन्दुआ 1 नम्बर फैगोन निस्सय माने इस्लामा 2 नम्बराव फैगोन 3 नम्बराव ख्रिस्टान फैगोन बिदिनो सिख जैन ओमफ्राय बुद्ध फैगोन दा 6टा जिहेतु रिकगनाइज धोरोम दङ भारताव ओंखायनो जोङो 7 नम्बर कलमाव हाबनो थाखाय जोंबो नाजादों बाथौआरि हिसाबै ओंखायनो बेयाव जोङो बर'आथ' जिहेतु गोदोनिफ्रायनो सोबानो बाथौखौनो सिबिबोदोंमोन दा हिसाबै जोंनि मानसिफ्रा साफ्रोमाबो माने जेरावनो थाया मानोथों जि माने माबाजों मानगोन प्रसेसजों सिबिया मानोथों बिथांमोनाबो जाहाथे बाथौइज्म लिरनायाव खुनु आपत्ति थानाङा बेखौ दिनैनि बे सांग्रां मेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। लोगोसे बाथौजों लिरनाय आरो फैबाय थानाय भारत सोरखारनि सुबुं सानखोनि सायाव गोथौवै सावरायनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायथिदों। दुलाराय बाथौ गौथुमनि लानाय थांखिया जोबोर मोजां आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों होननानै फोरमायथिदों। दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बाथौ क'र्डिनेशन कमिटि बर'फोरनि गेजेराव थानाय बे मोनसे मैखोम आफाद बेवहाय जोंनि फैबाय थानाय भारत हादरनि जे मोनसे सेन्सास बे सेन्सासाव बर' हारिया बाथौइज्म हिसाबै बा बाथौ सिबियारि हिसाबै मोनसे हारिनि सिनायथि हिसाबै जोंनि जि मोनसे कलम थानांगौ बेनि सायाव दिनै सावरायदों आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला जे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां गेदेमा सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लादों गोबां राजखान्थिगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों जोंनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों सावरायनाय जादों जे फैबाय थानाय जि सेन्सास बे सेन्सासाव बाथौइज्म हिसाबै माबोरैहाय दिन्थिनो हायो दा बाथ्रा जाहैदों जे बर' हारिनि गेजेराव जोङो जुदि नायोब्ला बाथौ सिबियारिल' गैया नंगौ जे बर'नि गुदि धोरोमा बाथौ नाथाय दिनै जोंनि गेजेराव गोबां धोरोम दंसै जोङो ब्रह्म धोरोमनि खोथा बुंनो हायो ख्रिस्ट' धोरोमनि बाथ्रा बुंनो हायो जोङो सतसंगिनि बाथ्रा बुंनो हायो आरो बेनि अनगायैबो दिनै बर'फोरनि गेजेराव कृष्ण गुरु लानायबो दं माने एकशरण भागवत बेयावबो हाबनानै दङ दा बेफोर गासैबो खोथाखौ सानै हयैसो जोङो माने बाथ्राखौ बुंनो गोनां जायो दा बेखायनो दिनै जोंनिफ्राय गाहायै आं बेवहाय बाहागो लानानै आं मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोङो गासैबो खामानिखौ सोरखौबा माने बुंनानै जोङो लाहोनो हानाय नङा बिथांमोनखौ लानानै जाहाथे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे जोंहा जि मोनसे क'र्डिनेशन कमिटि दङ बिथांमोना मोनसे खामानि मावनो हायो बे जोंनाव जेसेबांनाखि बाथौनि अनगायै गुबुन गुबुन धोरोम आफादनि दैदेनगिरिबो थाबाय बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मा सानदों बे बाथ्राखौ सावरायनो हायो जिहेतु जोंहा बर'नि गेजेराव बाथौ होननानै बुंब्लाथ' जोंहा गोबां दालाय दासाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो बाथौइज्म लिरनायाव गोब्राब जानाय नङा नाथाय जोंनि मानिजाथाव ब्रह्म धोरोम सिबियारि मानिजाथाव ख्रिस्ट' धोरोम सिबियारि बा जोंहा सतसंगि मानिजाथाव बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गुबुन गुबुन थानाय जेरै कृष्ण गुरु एकशरण भागवत बिथांमोनखौ जोङो थोंजोङै जुदि नारसिन थांब्ला बे मोनसे रिएक्सन जागोन बेखायनो जोंनिफ्राय जों खावलायदों जे बिथांमोनखौ लोगो हमनानै सावराय बिथांमोना जुदि गोरोबोब्ला बिथांमोना जुदि एग्रि जायोब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जि सिन्था खालामदों आरो दुलाराय बाथौ गौथुमा जि सिन्था खालामदों बिथांमोना हारिखौ लानानै सिन्था खालामदों बिथांमोननि साननायाबो बे नङा
जे जोङो बाथौखौ जोङो बिथांमोननो जाबसिनगोन बे नङा बिथांमोननि साननाया जोबोद मोजां जोंनि हारिनि नंगुबै धोरोमा मा बिनि सिनायथिखौ सेन्सासाव होनो हायोब्ला मोजां बेखौसो बिथांमोना सानदों दा बेखायनो जोङो लुबैगोन जे बे बेलायाव दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे कअर्डिनेसन कमिटि एसे खस्थ' खालामबावथों बिथांमोना गासैखौबो लोगो हमथों येस न' उनाव जागोन आरो बेबायदि थाङोब्ला फिथाइ गोनांसिन जागोन होननानै आं सानो